खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। क'क्राझार जिल्ला बीजेपी मावख'आव गाग्लोबनाय जाथाय सानथामनि गेजेराव नैथि खेबनि थाखाय क'क्राझार जिल्ला बीजेपी मावख'आव गाग्लोबनाय जाथाय जादों। बीजेपी मावख'आव अन्थाइ खुबैनानै खोरखिनि ग्लासखौ सिफायदों सोरबा सिनाय मोनै सुबुङा। बेनि सायाव क'क्राझार जिल्ला बीजेपीनि गाहाय नेहाथारि अनिर्बान बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 2 जुलाइआव क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन बीजेपी मण्डलनि सावरायमेल जादोंमोन। बे साननि मोनायाव बायजोनिफ्राय सोरबा सुबुङा फैनानै अन्थाइ खुबैदों जायजों ग्लासआ बायदोंमोन होननानै फोरमायथियो। बे जाथाय जानायनि उनाव जाथायखौ लानानै क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआरबो होनाय जादोंमोन आरो नायबिजिरनानै बे जाथायाव भावरागुरिनिफ्राय सासे सुबुंखौबो एरेस्ट खालामदोंमोन पुलिसआ, नाथाय बे सुबुङा राजखान्थिजों जेबो लोब्बा गैयामोन होननानै फोरमायथियो। बे जाथायनि उनाव आरोबाव नैथि खेबनि थाखाय बीजेपी मावख'खौ अन्थाइ खुबैदों। थारैनो बेबायदि खालामनायाव सोरनिबा थुनज्लायनाय दङ, गुदियाव सोरनिबा आखाइ दङ होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनिखायनो गुदियाव सोर दं बेखौ नायबिजिरनानै थाबैनो राहा लानो नांगोन होननानैबो दाबि खालामो बिथाङा। मानोना दिनै बीजेपी मावख'खौ गाग्लोबदों, गाबोन बीजेपीनि आफादगिरि नेहाथारि आरो मावथिफोरखौबो गाग्लोबनो हागौ। बेनिखायनो जों रैखाथि गैया। बेनिखायनो बेनि सायाव नायबिजिरनानै जाहाथे गुदियाव सोर दं बेखौ हमो, बेनि थाखाय क'क्राझार पुलिसनिसिम दाबि खालामो बीजेपी मावख'निफ्राय। फिफा वर्ल्ड काप 2022 नि फाइनालाव जायगा आवग्रिनो हाबाय स्पेनआ। इउएसनि डालास स्टेडियामाव स्पेन आरो फ्रान्सनि गेजेराव सेमि फाइनाल गेलेनाया जादोंमोन। बेयावनो सेमि फाइनाल गेलेनायाव 2-0 स्करजों अदेबानि 2 गल होनानै स्पेनआ फ्रान्सखौ फेजेनदों आरो फाइनालाव जायगा आवग्रिनो हाबाय स्पेन हादरा। ओजोंहाय फ्रान्सआ गोबां नाजानायनि उनावबो गरसेबो गलखौ सोनो हायाखै, जेराव सिगांनि गेलेनायफोराव फ्रान्स हादराबो गोबां मोजां गेलेनानै दिन्थिबोदोंमोन। मख'नो गोनांदि स्पेनआ 16 बोसोर सिगां फार्स्ट वर्ल्ड कापखौ देरहानो हादोंमोन आरो मैयानि बे गेलेनायनि सिगां फ्रान्सआबो 16 गल गेलेनानै गोख्रों गावसिनि गेलेनायखौ दिन्थिबोनो हादोंमोन। नाथाय सेमि फाइनालनि गेलेनायाव बिथांमोनहा गलसेबो गर सोनो हायासै, जायनि जाहोनाव फाइनालाव गेलेनो मोननायनि खाबुखौ खोमानानै लानो गोनां जाबाय फ्रान्सआ। सांग्रां जा, गुबैयै लाइमोनफोरा सांग्रां जा। मानो होननानै बुङोबा क'क्राझाराव HIV पजिटिभ जानाया गोबां बांदों। क'क्राझार जिल्लायाव गासै 298 सुबुंनि देहायाव HIV पजिटिभ केस मोननाय जादों। HIV पजिटिभ केसखौ होबथानो थाखाय क'क्राझार मेडिकेल कलेजाव ART सेन्टारबो खुलिनाय जाबाय। बे ART सेन्टारनि गेजेरजों HIV पजिटिभ थानाय सुबुंफोरखौ बेसेन नाङै टेस्ट खालामनायजों लोगोसे फाहामथाय होनाय जायो आरो मुलिफोरखौ होनाय जायो। सिगाङाव ART सेन्टारा क'क्राझार मेडिकेल कलेजाव गैयामोन, बरपेटा मेडिकेल कलेजावल' दङमोन। नाथाय दा बेखौ क'क्राझार मेडिकेल कलेजावबो लानानै फैनाय जाबाय। जायनाखि क'क्राझाराव 298 नि देहायाव HIV पजिटिभ केस मोनदों, बेनिखायनो क'क्राझाराव HIV खौ गैया खालामनो थाखाय खामानि मावनाया जागासिनो दं होननानै फोरमायथियो। गामि गामि सांग्रांथि होनाय हाबाफारिजों लोगोसे टेस्ट खालामनाय, मुलि होनाय बायदि खामानिफोरखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथियो। गावनि गलानि स्टाफफोरनि सायावनो आथोनारि अनागार खालामनायनि दायाव क'क्राझारनि लिटिल सरोजिनी नगर गलानि बिगोमा अमरतान्स रास्तगिखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। फोरमायथिनो गोनांदि क'क्राझारनि कदमथलायाव थानाय लिटिल सरोजिनी नगरा दासान्दि गोबां सावरायजानायाव दङ आरो बेखौ लानानै गोबां दुंहाव थासारिबो जादों। क'क्राझारनि लिटिल सरोजिनी नगर गलायाव मावनाय सासे स्टाफानो बेनि बिगोमा अमरतान्स रास्तगिनि हेंथा माखासे अजद दैखांनायनि उनावनो गोख्रों जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे रायजोफ्राबो। दुलाराय बर' फरायसा आफादा गलायाव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनांगौनि थाखाय गोख्रों धरना होदोंमोन आरो गलानि मुवा बेसादफोरखौबो गारस्राव गारस्रि खालामहैदोंमोन। बेबायदि गोख्रों जानायनि उनावनो दायनिगिरि अमरतान्स रास्तगिखौ एरेस्ट खालामबाय पुलिसआ। अजद होनाय आइजो स्टाफआ फोरमायथिनाय बायदिब्ला लिटिल सरोजिनी नगर गलानि बिगोमा अमरतान्स रास्तगिया गावनि स्टाफफोरनि सायावनो आथोनारि गाज्रि आखु बाहायोमोन, दांथावै जायगाफ्राव आखाइ होयोमोन होननानै फोरमायथियो। माब्लाबा उदैयाव, माब्लाबा खानाय बोयोमोन, बायदि बायदि बिदिनो दांथावै जायगाफ्राव दांनानै मावथिफोरखौ हाराहास्ति खालामोमोन होननानै फोरमायथियो आरो बेफोरबायदि खालामनो नाङा होननानै हेंथा होयो बा उल्थायै स्टाफफोरखौ हुमखि होयोमोन होननानै अजदखौ होदोंमोन आइजोआ। बेनि उनावनो गोख्रों जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे रायजोफ्रा। गासै भारतनि फरायसाफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सनाम वांचुकआ दिल्लीनि जन्तर मन्तराव उखैहाब सोमावसारनायाव बाहागो लादों। जाय बिथांनि उखैहाब सोमावसारनाया 18 सानाव सौफैबाय।
दा बिथांनि देहाया गाज्रि जानानै दङ। फरायसाफोरनि गुबुन गुबुन जेंना जेरै निट आनजादनि सोंनाय बिलाइया गले गले लिक जानाय, इडुकेसनाव ट्रेन्सपारेन्सि खालामनो थाखाय, सोलोंथायाव सोलायनाय लाबोनो थाखाय, लाइमोनफोरनि इयुननि थाखाय आरो बायदि बायदि दाबिखौ लानानै लोगोसे दानि सोलोंथाइ मन्थ्रिया जाहाथे रिजाइनखौ होयो बेनि थाखाय उखैहाब सोमावसारनायाव बाहागो लादों साइन्टिस्ट सनाम वांचुक बिथाङा। उखैहाब सोमावसारनाया 18 सानाव सौफैबाय आरो बिथाङा दा लोरबां जाबाय। बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो प्रेस नटनि गेजेरजों उपेन्द्रनाथ ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटी एवार्ड मोननो हानाय सनाम वांचुक बिथांखौ मदद होनानै भारत सरकारा जाहाथे सनाम वांचुकजों सावरायो बेनि थाखाय खावलायो। एबसुनि अनगायैबो गोबां सेलिब्रिटिफोर, गोबां गेदेमा सुबुंफोराबो सनाम वांचुकजों गसंफानानै बिथांनि खोथाखौ सरकारा जाहाथे खोनासङो बेनि थाखाय सरकारनिसिम खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। मैदेरखौ होबथानो थाखाय मोब्लिब तार बाहायनायाव सानै गथ'नि जिउ खहा। बे जाथाया नुमुलिगड़नि माधबपुराव जानो मोन्दों। मैदेरखौ होबथानो थाखाय आयेन बेरेखा मोब्लिब तार बाहायदोंमोन गामिनि सुबुङा, नाथाय मोब्लिबनि सुइचखौ बन्द खालामनो बावनायनि जाहोनाव सानै उन्दै गथ'साया मोब्लिबजों बोगथाबजानानै जिउ खोमानो गोनां जादों। मुङा दीपिका अरां आरो हिमांशु खेरिया। फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रानिफ्राय मैदेरा फैनानै उदखार खालामफैनायखौ होबथानो थाखाय बा बेनिफ्राय रैखा मोननो थाखाय न'नि सोरगिदिं मोब्लिब तार सोंनानै दोनदोंमोन सासे सुबुङा, नाथाय जायनाखि दा गोलोम बोथोरनि बन्द मोनदों उन्दै उन्दै फरायसाफ्रा, बेनिखायनो गोबां जायगायाव थांनानै गेलेहैयो। बेयावनो बिथांमोनहा बे मोब्लिब तारखौ दांसनदों, जायनि जाहोनाव बे जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथियो। गिबियाव सासे उन्दै गथ'आ बे मोब्लिब तारखौ दांनानै बोगथाबजादोंमोन आरो बे उन्दै गथ'साखौ रैखा खालामनो थांनायावनो गुबुन सासे उन्दै गथ'सायाबो मोब्लिब तारजों बोगथाबजानो गोनां जादों होननानै फोरमायथियो। जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो न'खरनि सोद्रोमाफ्रा सानैखौबो रैखा खालामनानै देहा फाहामसालि फारसे लानानै थांदोंमोन, नाथाय सानैखौबो रैखा खालामनो हानाय जायाखै। मोब्लिब बोगथाबजानानै जिउ खोमानो गोनां जानाय उन्दै उन्दै गथ'साफोरनि मुङा दीपिका अरां आरो हिमांशु खेरिया। बशिष्ठ पुलिसआ मोननै गुबुन गुबुन जायगानिफ्राय 5 सिखावफोरखौ हमनो हादों। गिबियाव बशिष्ठ पुलिसआ 2 सिखावखौ हमनो हादों। हमजानाय सिखावफोरनि मुङा नलबारिनि बिश्वजित बर' आरो गरचकनि रुपम सरकार होननानै मिथिहोदों आरो बिसोरनिफ्राय गंसे एसि स्टेबलाइजार, गंसे टाइल्स हाग्रा मेसिन आरो 25 केजि मोब्लिब तार हमनो हादों होननानै फोरमायथिदों। बे जाथायनि अनगायैबो गुबुन मोनसे जाथायाव आरोबाव 3 सिखावफोरखौ हमनो हादों आरो बिसोरनिफ्रायबो गोबां खावनाय मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनो हादों बशिष्ठ पुलिसआ। हमजानाय 3 सिखावफोरनि मुङा राकेश बर', गौरब प्रसाद आरो आब्दुल बारेक। 3खौ हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय गणेशनि मुसुखा, एलपिजि सिलिन्डार, गारिनि बेटारि, 20 केजि मोब्लिब तार, टाइल्स हाग्रा गं9 मेसिन, दै बोखांग्रा पाम्प, लहा हास'ग्रा मेसिन आरो बायदि बायदि मुवा बेसादफोर जायफोरखौ सिखावफ्रा खावदोंमोन बेखौ हमनो हादों। बशिष्ठआवनो गासै 5 सिखावफोरखौ हमनो हादों बशिष्ठ पुलिसआ। नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ फिन नोंथांमोननि थाखाय अफार लानानै फैदों। अफारा 10 जुलाइनिफ्राय जागायबाय आरो 15 आगस्तसिम थागोन। अफारफोरा जाहैबाय 9,999 रां होग्रोनानैनो मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। बेसेन नाङालासे 2 हेलमेट मोननो हागोन। जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायोब्ला गंसे सिलिं फेनबो नोंथांमोनहा मोननो हागोन। गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ गोदानजों सोलायोबा 1,000 रां केशबेक नोंथांमोनहा मोननो हागोन। 3 बोसोरनि वारेन्टिबो नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायोबा बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रलबो नोंथांमोनहा मोननो हागोन। गोरलैयैनो फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौ लानो हागोन। ल' रेटआवनो नोंथांमोनहा इन्टारेस्टखौ मोननो हागोन आरो स्पेशल केशबेकबो होनाय जादों। SP 160 बे मटरसाइकेलखौ बायोबा नोंथांमोनहा 10,000 रांसिम केशबेक मोननो हागोन आरो शाइन 100खौ बायोबा नोंथांमोनहा 5,000 रांसिम केशबेकबो मोननो हागोन। नोंथांमोना जुदि बे अफारनि खाबुखौ लानो सानोबा थाबैनो MMH अट' हन्डा श'रुमजों कन्टेक्ट खालामनो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 8720957824 नङाब्ला 7002252878 बे जानबुं नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनो हागोन। कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनावबो होनाय जाबाय आरो डिटेल्स एड्रेसखौबो स्क्रिनाव होनाय जाबाय। नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।